हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर, दिनै संक्रान्ति ना, ओमफ्राय मानसिफ्राथ' सोरबा सोरबा हाजो गाखोहैबाय। बेनिफ्राय आंथ' गाखोहैया, मानो होनबाखि बायो। ओमफ्राय दा फुंनि सम नै, बोथोराबो जि मोजां जाना होदों हाजो गाखोनो थाखाय, खोमसि दरसिनो। जाय जाय गाखोयो, सोर सोर गाखोयो, अननानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय। दा आङो मैजों अनलाजों ओंख्रि संगासिनो दं, जा लेथेर फेथेर दङ नै। स' नायलांदो बिदिब्ला। नै मै बेदर, मै गोरान। टमेट'थ' टमेट' होयोमोन नामा? टमेट'थ' गैयालै बे अनलायाव, टमेट' गैला। संख्रि, हालदै, बानलु होजोब्बाय। बानलु देनाय दं। बोथोरा जि मोजां जाना होखाबायहाय गाखोग्राफोरनो। सान्दुं दुंबासो जाल्ला जागोन दा। ज' नायलांदो बिदिब्ला लोगोफोर। एसे लेखा फरायबा माथो जाखो? दसे लेखा लिरबा अनलायानो अना। बेनिफ्राय आङो एसे लानोसै, सोरबा सोरबा जाजोबा नालाय। बाजैया जाया जोंना, आरो फंबाया मिरामिस सिगोनानो। एबार अन हरनोसै। नों मा हादों? आलु मैथाजों अमाजों ना? बाजैनिखौ एसे खावनो होनांसिगोन। स' लोगोफोर, दा दै होबाय अनलायाव। स' लोगोफोरनि बैसागुना आंना ब्लाउसआ। फिथा गोनांलाय लादों आं, खाग्रा माबायदि जायो नायनोसै। कालारानो आं बेखौ मोजां मोनदों, मेरुन आरोना। दा भिडिअ केमेरायाव माबायदि नुदोंथाय आंथ' मिथिला, गोजासो नुदों जानो हागौ, नाथाय बे मेरुन। ओमफ्राय नै दख'नाया माबि नै बेलाय दख'नाया माबायदि नुखो लोगोफोर? दाम खमनिसोहाय आंना होनदो। आरो नैबे जाहैबाय फिसालानि, नैबेबो पेन्टआ दाख्लैनो लायदोंमोन आरो आङो लानाय जायाखिसै बेखौहाय। स' नै स' माबायदि नुदों लोगोफोर, कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय। आंना बडिया सुख्रेब नाङामोनहाय, नैबेखौ आखाइनिखौल' सुख्रेबनांगौ। बेखौ सुख्रेबनो हरनोसै आं एसे नैबेसिम। गिदिर जाथारदों। स' लोगोफोरनि सोबाय आं दा हैनोसै। मानसि थांखागोन नालाय बाजाराव। थ' दख'नाखौ माबायदि नुदों लोगोफोर? आरो सुनांगौ नै, आंनि फिसालानि दं। अह थ' लांसां हरदो बिदिब्ला। आंना अनलायाबो मोनगासिनो दं, बे मैजों अनलाजोंआ। दा लोगोफोर, बै गंगार दुन्दिया नुहुरदोंना बैयाव, थ' बेखौ खाहैनोसै आङो। थ'दो लोगोफोर, बिदिबा नोंसोरबो खाहैनोबा आंजों लोगोसे। नै फाथैया हाजो थांनो दावराव, हाजोआ दा थांजाला होनबाय, बिराद मानसि जाबाय। मा खुबैखो आंनावलाय जाम्बा? मा खुबैहरखो नोङो? मोजां मोजांथारहाय। रुहैदो बेदर रुनो नालाय। बबेयाव खारैयालाय? सुस्राबानो जायो। एसे मानजिस्र'बानो जायो। गावदां गावदांथार। खोमथा खोमथा मोजांथारहाय। खोमथा खोमथा मोजांथारहाय। मा जादों नोंलाय? मा जादों नों? गय जादों? मानो गय जाखो नोङो? जेबो जाया मुजायानोलाय। जानला मोनला दा खुबैहर दाखोर जायो। फाथैया मा होनोमोनलाय जोग्लावरिसो होनलायलांसै गंगार दुन्दिया। बे माबे अमा? नै लोगोफोर अमा रुदों जोंना अमा। अमाया मेजेम गोजा जोबखासै नामा? आं जाग्रा गोजानि मेजेम मेजेम खोमसि। आंना मेगना सब समाय खोमसिल' जायो। ओमफ्राय ओरैथिं मिरामिस अनला अनला ओमफ्राय आलु। स' लोगोफोरनि आंना अनलाजों मैजोंआ रेडि जानानै बथाबफैबाय। अनला ओंख्रि मोदोमखाबाय। नै बेलाय मै बेदर बिराद गोथाव जायोना मिलौलायनाय बेदरा। नैबे गंगार दुन्दिया बे बानलुसो दे गोजा गोजाया। स' लोगोफोर आंनि ब्लगा एसेनोसै। आङो दा न' सिबनांगौ आरो माबा माबि खालामनांगौ नालाय। हेपि संक्रान्ति लोगोफोर। स' जानोसो बिराद गोथाव। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो। स' अननानै प्लिज। स' बाय बाय लोगोफोर।